Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअजों बरायबाय दाउआबो लोगोफोर आं दिनै मोनसे रेसिपि लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैगोन नाजों बहल संगोन आङो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ अननानै जोबजासिम नायलांगोन आरो नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होगोन ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ'आ नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैनो हायो आरो आंबो मोजां लाबोनो नाजागोन नोंथांमोननि अननायावनो अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअ'खौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नै लोगोफोर बहल थाइबा लाबाय आङो फिसा ओमफ्राय आलु दरसे होनोसै नै जोंहानि मैगङा दामादामि जास'ना दं आरोना लावबो भेन्दिबो औवा गाजाबो आलु दरसे होनोसै आरो आं भलाव बेखौहाय लेमनानै लाग्रोनोसै आं बेनिफ्राय नाखौ देखायनोसै आं नै नाया सान्दा ना आरोना लोगोफोर सालानिसो मेजेमा बारा जायो आरोना बियो सालानिया लकेला एसे खम जायो बहलखौ लेमग्रोनोसै आं लेमनानै लाखानोसै माइ गायै गोसोम जाजोब्बाय आं लोगोफोर नै सब खेनदोना लोगोफोर हाखांबाय आङो माइखौहाय सुनानै लानोसै बलाबो जोसासो आरोना मोदोमसो नै लोगोफोर मैगंखौ सुखानानै लाखाबाय ओमफ्राय बानलु सामब्राम देखाबाय पियासबो हाखाबाय माने आं सारायखौ जानबाय दायो सारायबो दुंबाय आरोना थाव होनोसै नाखौहाय एवफ्रामग्रोनोसै आरोना आङो थावखौ बारा होआ होनोसै मानोना सान्दा नासो नालाय थाव ओंखारखायो आरोना नाया मेजेम नालाय एसे होबाय नाया मेजेम गोजा बेफोर सब ओंखारजोबगोन बेथासो संख्रि एसे होनोसै आं बे नाखौहाय मोनसेनि थाखायनो बायो आरोना मार बेरसोगारो आरोना नाया बेयो थाव मेजेमा बेरसोगारो एकदम सिद्दारजोबो मोखां मानि मार गिखायो एवफ्रामनानै नै दंबाय आरोना थावा थुङाखौ लाबाय नाखौ होनोसै नाखौ एवफ्रामखांबाय ओमफ्राय सामब्राम होनोसै पियास थावा बारा जागोन खोमा बोखांनिफ्राय पियास होनोसै नाखौनो होआखै
होनोसै हालदै ओमफ्राय गावनि दैया जा ओंखारबाय बेयो बहलनि दै गोजा आरोना ओमफ्राय जा मोदोमखादों जोसा बहल आरोना दसे रानथोसै बेनि दैया खोबना होनोसै गावनि दैया रानबाय मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जिरा पाउडार एसे होनोसै बारा होआ जेबो होला जाबाय आरोना लोगोफोर बरिया जाबाय मोनबाय खांबाय आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरोना अब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट गोदान भिडिअसो लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय माइ गायना गोसोम